खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ तामुलपुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे फरायसानि जिउ खहा। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे 13 बोसोर बैसोनि अर्जुन छेत्री मुंनि सासे फरायसानि जिउ खहा जादों। रोंसारि जानाय फरायसाया बाङालिपारा एमइ फरायसालियाव थाखो 7आव फरायोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बरमानिफ्राय बगामाथियाव फैनाय गंसे AS14E8820 नाम्बारनि एल्ट' गारिया साइकेलजों थांबाय थानाय अर्जुन छेत्रीखौ सौग्रावनानै होयो। गारिजों सौग्राव जानाय अर्जुन छेत्रीया गोब्राब जोखोम जानायलाय तामुलपुर देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा बेखौ रोंसारि होननानै फोसावो। नैथियाव दङ हिमानि बर'आ आसामनिफ्राय गिबि आइजो बडी बिल्डार जानो हादों। हिमानि बर' मुंनि सासे बर' लाइमोना आसामनिफ्राय गिबि बडी बिल्डार जानो हादों। बिथाङा बाक्सा जिल्लानि बरमानि थागिबि। बिथांनि बेबादि आसामनिफ्राय आरो बर' हारिनिफ्रायबो बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो बडी बिल्डार मुं मोननो हानायाव BTR हालामजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों आरो बर' हारिखौ सिनायथि होनो हानाया बर' माहारिनि थाखाय जोबोद गोग्गानाय लाबोदों। थामथियाव दङ हिर' ISLआव हलिचरन नार्जारीनि थामथि गल। आगोमा बर' फिसा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारीया हिर' ISL गेलेनायफोरखौ जागायजेननायनिफ्रायनो गुबुन गुबुन क्लाबनि जानानै गेलेबोदों। लोगोसे बिथाङा भारतनि माहारियारि जोलुर हानजानि सासे गोख्रों गेलेगिरि महरै गावखौ फसंथानो हादों। 7थि खोन्दोनि हिर' इन्डिया सुपार लीग गेलेनायखौ मैया चेन्नाइ FCनि हेंथायै हायद्राबाद FC गेलेदोंमोन। बे गेलेनायाव बर' फिसा हलिचरन नार्जारीया गोख्रों गेलेनायनि गेजेरजों गल 2 सोनो हायो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो इस्ट बेंगलनि हेंथायै गेलेनायाव बिथाङा हिर' इन्डिया सुपार लीग 7थि खोन्दोआव गिबि गल सोनो हादोंमोन। ब्रैथियाव दङ आं फिसायखौ बुथारबाय। फेसबुकआव मोनसे सोमोनांथाव पस्ट। दिल्लीयाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। गावनि असे फिसायखौनो सासे आइजोआ गोबौ आइजेंजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारदों। बेनि उनाव बे बुथारनाय जाथायनि सायाव आइजोआ गावनि फेसबुकआव फोसावनानै लादों। आइजोआ फेसबुक पस्टआव लिरदों दि आंनि फिसायखौ आं बुथारबाय आरो दा बेनि गोथै सोलेरा न'नि खाथियावनो गोग्लैनानै दं। आइजोआ फेसबुक पस्टआव लिरदों दि आंनि फिसायखौ आं बुथारबाय आरो दा बेनि गोथै सोलेरा न'नि खाथियावनो गोग्लैनानै दं। बेजों लोगोसे आइजोआ मोनसे सोमोनांथाव भिडिअ'आबो पस्ट खालामफादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ गावनि फिसायखौ खमैबो 12 खेब गोबौ आइजेंजों जोखोम खालामदोंमोन आरो गावनि आखाइखौबो हानानै लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।